नोंथांमोननिसिम आं दिनै बे आंनि सोरां लामा एक्टिभेसनाव नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ गोदान लाना फैदों आरो लोगोसे आं सिगां बेखौनो खावलायनो सानो आं साननैसो लोमजानानै दंमोन बेनिखाय आं भिडिअ खालामनो हायाखैमोन दिनै नोंथांमोननि बे नेनानै थानाय समखौ नोंथांमोननो दिनै आं दिन्थिनो थाखाय दिनै मोनसे टपिकनि गेजेरजों दिनै भिडिअ लाना फैबाय बेनो जे जोंनि दासान्दि जोंनि बे बड'लेण्ड दाबि खालामहैनायाव मा जाहोन जादों आरो मा जाहोन जायाखै दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन आरो प्रमद सारआ मा फोरमायहरदों बेखौबो आं नोंथांमोननो भइसनि गेजेरजों खिन्थाना होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि बे बड'लेण्ड एग्रिमेन्ट खालामनो थांनायाव जों मानि थाखाय गोख्रों थानो गोनां बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन एक नम्बराव जादों गुबुन जाथिया जों बर'नि हेंथा बुंदों आरो पेपार निउसाव हेंथा लिरदों आरो नै नम्बरा जादों साननैसोनि उनाव बड'लेण्डनि मोनथायखौ मोनगोन होननानै फोरमान होदों आरो 3 नम्बराव जादों जोंनि हास्थायनाया गुबुननि नङा आरो 4 नम्बरा जादों रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गबाय एबा बिल मोननाय फैदों बड'लेण्डनि एग्रिमेन्टनि थाखाय ओमफ्राय 5 नम्बरा जादों गुबुन हारिजों नांलाय खमलाय जानाङा होननानैबो बुंदों बेखौ नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना नुदों बेखौ नोंथांमोना एसे हुसियार थाबानो जाबाय आरो दा जोंनि बे बड'लेण्ड जागोनखौ गुबुन जाथिफ्रा एबा बर'फ्रा जेब्ला एसेबाबो मेगन साखागोन बेखौ नोंथांमोना हारसिं हाला आरो बाहेरायाव ओंखारनाङा होननानैबो माखासे इउटुब चेनेल जोंनि माखासे बिथांमोनाबो माना खालामनासो दंखायो नोंथांमोना बाहेरायाव ओंखारलाबायना हारसिं आरो गुबुन गोजान जायगायाव आलासि जाहैलाबायनाङा बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनाय जाबाय सोलिगासिनो दङ आरो जोबनाय फारसे फैबाय दा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपिनि गुबुन हानजाजों भारत सरकारनि माखासे अफिसार्सफ्रा जुदायै रायलायनानै बिथांमोना गासैबो इस्युसखौ सलुसन खालामनायनि थाखाय राहा लामा बरननो नाजागासिनो दङ आरो बेवहाय एनडिपि सावरायग्रा हान्जा एनडिपि प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारिनि ग्रुप आरो रन्जन दैमारि बिथाङाबो दिनैनि गेजेराव जेलनिफ्राय गनानै सफैगोन मोनायाव दिल्लीयाव बे गासैबो हान्जाजों सावरायनानै मोनसे जेंना सुस्रांनायनि राहा लामा बरनगासिनो दङ दा नैबे गोरोबथायाव बर' हारि हिसाबै जोङो माखासे हास्थायदोंमोन नाथाय हास्थायनाय मानिखौ मोनजोबनाय नङा बे जेंना बे जि गोरोबथा जागोन बेवहाय जोङो गोलाव समनि जि एनडिपिनि जेंना बेखौ सुस्रांनानै एनडिपिनि जोहोलावफ्रा हाग्रायाव थानाय डिजिगनेटेड केम्पआव थानाय जेलाव थानाय गोबां जोहोलावफ्रा गावनि न'आव थांफिननो हानायनि मोनसे थासारि फैगोन आरो गावनि बिमा बिफा बिब' बिदा फंबायजों थानानै संसार जानो हानायनि मोनसे थासारि फैगोन बर' हालामाव गोजोननि थासारिया अराय समनि थाखाय फैगोन बेबायदि मोनसे लामाखौ जों नुदों आरो बेजों लोगोसे जोंनि आद्रा थानाय हा हुनि जेंना सोलोंथाइनि जेंना रावनि जेंना लोगोसे माखासे एडमिनिस्ट्रेटिभ जेफोर जेंना दङमोन आसामजों बै जेंनाफोरखौ सुस्रांनायनि राहा लामा लानाय जादों आरो बेजों लोगोसे बाहेरायाव थानाय बर'फोरनि जायफोरनिखि बिएससि बिटिसिनि समाव जेबो मोनाखिसै बिथांमोननि राजखान्थि मोनथायखौ मोननायनि थाखाय सावरायबाय थानाय जादों आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखायबो सावरायबाय थानाय जादों आरो माखासे गोनां फसंथानफोर जाय फसंथानफोरखौ गायसनोबा हारिया थाबैनो मोनसे गेदेमा एबा गेरेमसा हारि जानो हागोन बै फसंथानफोरखौ बेवहाय लांनानै गायसननायनि थाखाय सरकारजों रायलायनाय जादों दा गुबैयै सरकारनिफ्राय माखासेखौ होनो हागोन माखासेखौ होनो हाया बेबायदि खोथाफोरखौ बरनदों नाथाय जोंनिफ्राय जोङो माखासे खोथाखौ स्पष्ट बुंदों जे
जोंनो नैबेखिनिखौ नांगोन आरो अब्लासो बर' हारिया जौगानो हागोन आरो बेफोर खोथाखौनो लानानै सावरायनाया जागासिनो दङ आरो दिनै गाबोननि गेजेराव सावरायनाया जोबोब्ला सानसे साननैनि उनावनो गोरोबथाया जानो हागौ बिदि मोनसे थासारिखौ नुनो मोनदों। सारजि समाजारि आफादफोरजों लोगोसे बर'फोरनि गेजेराव गोबां माहारियारि आफादफोर दङ आरो बिथांमोनखौ माबाफोर बुंनो गोनां दं नामा दिनैनि सानाव एबा माबाफोर खावलायनो गोनां दङ नामा? बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाहैबाय जे आसामाव रायजो जाग्रा जोंनिख्रुइ जौगानाय हारिफ्रा जोंनो माबा मोनसे मोनबावनायखौ कुनुदिन लुबैया। जोङो नुनो मोनदों साननै सानथामनिफ्राय हारसा टिभि चेनेल हारसा खौरां लाइभफ्राव गोबां जोंनि हेंथायै खोथाफोर लिरदों जेफोर खोथाफ्रा नंखाय बेखौबो लिरनानै बिथांमोना बै हारिनि लाइमोनफोरखौ एबा बै हारिनि सुबुंफोरखौ एसे सांग्रां खालामनो एबा खुद्रिनायनि मोनसे लामा बरनगासिनो दङ। दा बेफोरखौ गासैखौबो नायजोबनानै जे BSc सुक्ति जानाय BTC सुक्ति जानाय बायदिनो आरोबाव मोनसे गोरोबथानि गेजेरजों बर'फ्रा माबा मोनसे मोननाय आरो बेजों लोगोसे जोंनि जोबनो रोङै मोनसे जि हाथियार सोमावसारनायनि जेंना बे जेंनाखौ फोजोबनायनि मोनसे राहा लामाखौ जोङो लादों आरो लानो गोनां जादों। मानोना बिदा फंबायनि गेजेराव गावस्रा गावस्रि जानाया बारा गोबाव थायोबा बेयो मोनसे गाज्रि थासारिथिं थाङो जायखौनिखि जों बयबो सानदांनो हायो हमदांनो हायो। दा बेनिखायनो नैबे गोरोबथानि गेजेरजों बर' हारियाव मोनसे सान्थि लाबोनाय बेबायदि थासारिखौ जाहाथे बयबो हास्थायो बयबो लुबैयो आं बेखौनो खावलायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो बोसोरथाम बोसोरब्रैनिफ्रायनो बेवहाय नांगासिनो दङ जे बे जेंनाखौ बोरैहाय फोजोबनो हायो आरो दिनै जोंनि हाथियार लाग्रा गासैबो ग्रुपआ फैनायनि उनाव बियो जोबोद मोनसे मोजां थासारि फैबाय आरो दिनै बे थासारिया बारा गोबाव थायाबो जानो हानाय। मानोना जोंनि हास्थायनाय लुबैनाया गुबुननिबो हास्थायनाय लुबैनाय नंखाया। दा बेनिखायनो नैबे थासारियाव जों माबा मोनसे हासिल खालामनो हायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जागोन आरो बे थासारिनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि बिथाङाबो जेलनिफ्राय गनाय एबा बेल मोननायनि बे थासारिया फैदों। दा बे गासैखौबो लानानै जोङो जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो गुबुन हारिफोरजों जोङो बारा नांलाय खमलायाव बाहागो लाया बे खोथाफोरखौ जाहाथे बयबो गोसोआव लाखियो आरो मोनसे सान्थि आरो गोजोननि गेजेरजों जौगासार बर' माहारि दानांगौ गेरेमसा बर' माहारि दानांगौ। दा बेनि थाखाय जोङो बयबो सांग्राङै बेवहाय बाहागो लानांगोन आरो बरायनांगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो नोंथाङा बे भिडिअ गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ दाबायना हो आंनि बे आरो उनाव गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना मोननो हानाय बायदि। आरो लोगोसे आं थांनाय मोनसे भिडिअआवबो नोंथांमोननि सिगाङाव आङो साबस्क्राइब खालामबा आङो उइनार होगोन होनना बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव आरो बे भिडिअआवबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन। 1000 साबस्क्राइबार जाबा नोंथांमोना उइनार होनायनि मोनसे टारगेट लानाय दङ। नोंथांमोना बे भिडिअआव आइ बटनाव नायबा नोंथांमोना सेरना होबा नोंथांमोना आइ बटनाव नुगोन। बेखौनो नोंथांमोननो खावलायबाय बेखौनो नोंथांमोनसिम बेखौनो बुंनानै एसेयावनो दोनबाय।